दिनै मोनसे खोथाया स्पष्ट जे इउपिपिएल दोलोनि जेसेबां सापर्टार्सफोर दङ बिथांमोना हाग्रामा महिलारि सारा जेखि मोजां खामानि मावा बिथांमोना मालाबाबो हामजानाय मोना, सुखुनाय मोना। जेखि मोजां खामानि मावा मानो बिथांमोननि थाखाय 100% 100% मोजां खामानियानो मावाथों मानो हाग्रामा महिलारि सारा बेखौ बिथांमोना माबा मोनसे बुंखागोन कि बुंखागोन। दा बेखायनो आङो बुंनो सानदों मालायनि बुंनाय बुङैजों दोरोद नांगौ बा गावनि हाबा मावनायाव लेहेम जानांगौ बे खोथा गैया। बुंग्राया बुंखाबाय थाखायो। दा बेखायनो आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे मोजां खामानि माव बा खैफोदाव गोलै हाग्रामा महिलारि सारा बा माबा मोनसे खैफोदनि गेजेरजों जुजिनो गोनां जा बा माबा मोनसे बिराद गोब्राब एकदमबारे सिचुवेसन हार्ड सिचुवेसनाव बिथाङा सौसिलांनो गोनां जाया मानो थेवब्लाबो इउपिपिएल दोलोनि माखासे सापर्टार्सफ्रा माखासे माने फ्रायानो खुनु मोजां बुंखाया। जोङो एस ए ससियेल मिडिया क्रिएटर प्रमद बर' बिथांखौ बुंबोदों, नाथाय थख' थख' पइन्ट टु पइन्ट माखासे खोथाखौ लानानै इउपिपिएल दोलोखौ बुंबोदों पइन्ट टु पइन्ट माखासे खोथा लानानै। नाथाय दा बिथांमोना बबेबा मोनसे खामानियाव मोजां जायाखै, बबेबा मोनसे खामानिया जायाखै बिथांमोननि गेजेरजों बेखौथ' जों बा आं मालाबाबो बुंफेरबोआखै। दा मोनसे खोथाया बेनो नोंथांमोना नटिस खालामनांगौ ससियेल मिडिया क्रिएटर्स जादों होननानै मोनफ्रोमबो खेथ्र'नि बे खामानि मावनायखौ एभ्रिथिं भुल नुबाय थायोब्ला बा बुंबाय थायोब्ला बे आलदा खोथा। नाथाय जोङो बै समाव बुंबोदों ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै प्रमद बर' बिथां सारखौ बबेहाय बा इउपिपिएल दोलोखौ बबेहाय मा गोरोन्थि जादों बेफोरखौ आसि थुनानै खिथाबोदों, बुंबोदों। नाथाय जाय खामानिया मोजां जादों रायजो राजाफोरनि थाखाय बेखौथ' बुंखाथाराखै। बेखौ साननानै लानांगौ नैबेखौ बुङाखिसै थारमाने बे थिगैनो दं। गोरोन्थिखौ खोन्थानानै होदों, गोरोन्थिखौ फोरमायदों, जानायखौ जानाय, आवगायनायखौ आवगायनाय। जोङो प्रमद बर' बिथांखौबो जोङो मोजां मोनदों जे उकिल गगৈ बा सोरबा सोरबाखौ मोनसे डिबेटआव फेजेनलायनो हानाय बिराद रिउमार जादों। लोगोसे नेसनेल लेभेलाव थांनानै रिपर्टारफोरजों रायज्लायहैनाय जों बाख्नायदों बेफोरखौ। बड'फा सुपार 50 मिशन बेफोरखौ जों बाख्नायदों। बाख्नायाखै होननानै बा माबा मोनसे बुंदों बिनि सायाव आंनि भिडिअ मोननाय नङा। नाथाय जायफोरदि जाखाथारा इउपिपिएल दोलोनि समाव नोङो सान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो फेक इनकाउन्टार खालामनाय, मानाव गेदेर फेरेंगा बिथांनि मस्ट पावारफुलसिन बिथाङा इएममोन नालाय बिथांनि समस्थियाव मेलेम गलायनाय बर' सासे दंफां लायनायखौनो गावथारनाय, बिथांमोननि जे सरखार थासेयावबो बर'फोरनि मोजांनि थाखाय मावनो होनसेयावबो दिनै बर' रायजो राजाफ्रा एभेक्सन खालामजानाय फेरेंगा बिथांजों। दा बेफोरखौसो जों बुंदों। दा ओंखायनो जेखौ नंगौखौ नंगौ, नङैखौ नङै। दा हाग्रामा महिलारि सारा बाजेट खमजोंनो बायदिसिना मावनो नाजाबाय बा गाबोन समफोर सोलायनानै बुरजाबो फैनो हागौ बा फैखाबायबो जानो हागौ। दा बेफोर खोथाखौ लानानै जानला मोनला थुगुल मुगुल बिजौ गैया गुदि गैया बुंलानाया मोजां नङा। बेनि गेजेरजोंबोदि माबा मोनसे मावगोन सानसेल' नङाना। दे अल आर इलेक्टेड फर दा 5 years टार्म। दा बिथांमोना 5 बोसोर टार्मसनि थाखाय सायख'जाखाबाय रायजो राजाफोरजों। फारि फारि जागोन, टाइम दं, दिनै हाया गाबोन हाया समफोर। दा बेखौनो आं बुंबाय दिनै दुब्लि गेजेरनिफ्राय। मा सानो गाइस कमेन्ट सेक्सनाव फोरमाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।